आइजो आफाद बिथांमोना मोसागोन। बे मोसाखांनायनि उनाव जोंनि जौसाङाव आरो मोसानो फैबावगोन बागुलामारि सैथोमारि खेराइ खेराइ हान्जायाबो जोंनि जौसाङाव मोसागोन। बिथांमोना मोसागोन। बेनि उनाव बोरबाय मोसानाय बारबाय मोसानाय बिथांमोना मोसागोन। दा बेनि आगोलावनो दङ जोंनि जौसाङाव जपादं आइजो आफाद बिथांमोनखौ जोंनि जौसाङाव फैनानै मोसाफैनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। जौसाङाव सिनायथि होथ'वाखै जों दा बेखौ सिनायथिनि थाखाय आखायाव लादों। बुंथिगिरिनि महरै जोङो आखायाव लाबोदों जोंनिनो बागानपारा गामिनि जाखांफुनाय आयं साजो बिथांजो लाइथुन देउरि बिथांजोखौ जों नैबेवहाय दिनै बुंथिगिरि हिसाबै आखायाव लाबोदों। बेनो सिनायथिया। दा बिथांनिखौ जों गांसे आर'नाइजों जोंनि बे आरव बागुलामारि आफादनिफ्राय मान बावनो थाखाय खावलायनाय जाहैबाय। गोजोननाय थाबाय। जोंहा सासे बुंथिगिरि दङमोन बिथाङा एंगारनो हायै जाहोननि थाखाय फैनो हायाखिसै। दा दिनैनि बे हाबाफारिखौ जों लाइथुन देउरिखौ सालायलांनो थाखाय खाबु होनाय जाहैबाय। बे एसे दिनावनो जोङो बे सिनायथि हाबाफारिखौ फोजोबनाय जायो। गोजोन्थों।